नंगौ रायजो राजा नोंथांमोन दिनै स्पोक्स पार्सन नोंथाङा एबसुनि स्पोक पार्सन नामा गोबां मानसिफोरनि कुइसन आरो एबसुनि कनफारेन्सआवहाय माने 57थि एबसुनि कनफारेन्सआव गोबां घटना जालांबाय बे मोनसे बाथ्रा गोबां घटना जालांबाय दा बेनि गोबां मानसिफोरनि बाथ्रा बुंनायखौ लानानै आं बेनि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैबाय दिनै माने आं दाखालि मोनसे भिडिअ होदोंमोन बे जाहैबाय मा अमित शाहनि सायाव अमित शाहया जे फैबाय गेवलां मेलाव फैनानै बियो दिनै मा मा प्रतिश्रुति होलांखो बेनि सायाव मोनसे भिडिअ लाबोदोंमोन आङो बेनि सायाव बाथ्रा बुंबाय आरो जायफोरखौ आं फेसबुकआव हगारदोंमोन रिल्स हगारदोंमोन बेनि सायावबो गोबां मानसिफ्रा बुंहरबाय आरो एक्चुअलि मानसिफ्रा बयनिबो मोनदांनायफ्राथ' क्लियार नंखाया जों बयबो मिथिखागौखा आंनि मोनदांथिफ्रा बेलेग नोंथांमोननि मोनदांथिफ्रा बेलेग बयनिबो मोनदांथिफ्रा बेलेग बेलेग माने गुबुन गुबुन जायो आरोखि दा थेवब्लाबो आङो मा मा घटनाफोर घटिलांखो जालांखो बेनि सायावहाय आरो पाब्लिक रिएक्सना मा पाब्लिकनि रिएक्सना मा मेरिट्स एन्ड डिमेरिट्स मोननैबो थाखागोन नङा होमबा बे मोननै बुस्थुआ कम्पालसारिखा जायखि अर्गानाइज खालामा मानो जायखि प्रग्राम जाया मानो फिसायानो जा गिदिरानो जाया बेवहाय मेरिट्स एन्ड डिमेरिट्सआ थाखागोनखा एकदमबारे सियर बाथ्रा बेखौ खुनु मेरिटजों थांजोबगोन बे नङा आरो डेमेरिटजों थांजोबगोन बे नङा खिन्थु प्रग्रामखौ मानो खालामो उद्देश्यआ बिसोरना उद्देश्यआ मानो प्रग्राम आरो बुंदों मानो बडि फर्मेशनाव मानो जादिया ना बे एबसुनि बडि फर्मेशन नङामोन नामा गोबां सोंथि सिखारदों रायजो राजा बिथांमोनाव दा बे गासैबो सोंथिफोरखौ आङो जे नोंथांमोननि गेजेराव रोखा खालामनानै होगोन जे नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों हयथ' क्लियारै मिन्थिगोन थारैनो बडि फर्मेशननि सोर आफादगिरि जाखो एबसुनि गोदान आफादगिरिया सोर ओमफ्राय मानो फोसावाखै माब्रै जादों गासैबो डिटेल खिथागोन नोंथांमोननि गेजेराव दा एक्चुअलि बाथ्राया ओरैबायदि रायजो राजा नोंथांमोन मोनसे प्रग्राम खुंनायावहाय गोबां समनिबो गोनांथि दङ गोबां मेहनत माने हार्ड वर्क खस्थ'नि गोनांथि दङ बेवहाय नोङो रोजा रोजा एबसुनि वार्कार्सफ्रा दिनै खस्थ' मोनग्लिबाय रोजा रोजा पाब्लिकफ्रा बाहाय दिनै लाख लाख पाब्लिकफ्रा दिनै खस्थ' मोनबाय बिभिन्न जातिनि सुबुंफ्राबो बाव बाहागो लाफैबाय बबे एंगेलनिफ्राय लाफैदों मिन्थिया खिन्थु बिथांमोनाबो दिनै खस्थ' मोनग्लिबाय आरो गोबां माखासे भिडिअफोरबो दिनै रिउमार जाबाय जे प्रग्रामाव फैनायनि फैसा मोननायनिबो गोबां माखासे नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुखाजोब्बाय बे आरो खिन्थु जोंनि मानसिनि नङा दै गुबुन जाथिनिसो दा बाथ्राया जाहैबाय मा बेवहाय जे हेमन्त बिश्व शर्मायाबो गोबां बाथ्रा बुंलांबाय आरो फोसावनानै गालांबाय अमित शाहयाबो फोसावनानै गालांबाय दा एक्चुअलि जोंनि मानसिफोरनि मोनदांनायफ्रा मानो बिदि जों सब समाय सोरनिबा नेगेटिभ साननाय सोरखौबा जोङो माने गाग्लोबनानै दोननो नागिरनाय सोरखौबा जोङो खुनु मोनसे मा होनना बुङो जाज खालामाबालानो नंगौ नङा बेखौ बिजिराबालानो सोरबा सासेया माने सोंबानो सोंफानाय सोरबा सासेया बुंबानो बुंफानाय बेबायदि एक्चुअलि आं डाइरेक्ट स्पस्ट खोथा बुंसै रायजो नोंथांमोन आङो खुनु एबसुनि स्पोक पार्सन नङा आरो आं थैनानै थांसान्दियाव एबा आंनि जिउ लाइफआ जेसेबांसिम थादों मानो एसेबांसिम आङो एबसुजोंनो दङ स्पस्ट खोथाखा बावहाय मानोना आङो एबसुनि माने माबाजों नागारनानै एबा एबसुखौ नागारनानै आङो खुनु लाइफआव थांनानै थानो हानाय बेबायदि मोनसे आंनाव गैया आरोखि गुबुना जेखि साना मानो गुबुना जेखि मोनदों मानो खिन्थु आं बाय बबेबा मोनसे राजखान्थिनि बाथ्राखौ बुंनो थाङाखै ओंखायनो आंनाव बुंदों जेराव एबसु दं बेवहाय आं दं मिथिबायना एबसुजों जेराव माने जि मावनांगौ मावनाङा बेखौ माने बाहागो लागोन मावनांगौबा मावगोन बुंनांगौबा बुंगोन बाथ्रा बे आरो खिन्थु आं स्पोक पार्सन नङा दा नोंथांमोना बिदि जों मोनथिखाबाय आं क्लियार होखाबाय आंनि सायावहाय दा नोंथांमोना बुङो दिपेन बर'आ एबसुनिफ्राय बिबान एंग्लायसिगोन होननानै बिथाङा एमएलए गेलेसिगोन गावनि समस्तियावहाय बिथाङा फैबाय थानाय 2025आव एमएलए गेलेगोन बेनिखायनो बिथाङा दानो जुदि बिबाननिफ्राय माने ओंखारखायाबा बिथाङा गेलेनो मोननाय नङा मानोना आरो फिन जुदि बिबानाव थाफिनोब्ला आरो 2 बोसोर थाबावगोन अब्ला बोरै जानो गेलेनाय नङा गथिखे बिथाङा जेरैबा बिबानखौ एंग्लायखासिगोन आरो एंग्लायनानै एमएलए टिकेटखौ बिथाङा बिखागोन इउपिपिएलनिफ्राय बे बाथ्राखौ गोबां रायजो राजाफोरनि खुगा बयनिबो खुगा दंखासै आसा जाबायानो दे एंगारबायानो दे टिकेट बिबायानो दे एमएलए गेलेबायानो दे माथो खहा जाखो बिथाङाबोथ' दुलाराय बर' फरायसा आफादाव गोबाव सम होबोबाय गोबां कन्ट्रिबिउसन होबाय गोबां गोलाव मावबाय हयथ' बिथाङा आरो एबसुनिफ्राय ओरै थैजासेथ' एबसुआव मावथारनांगौ बेबो नङाना
दिनै नोंथांमोना गोबां दैदेनगिरिफोरखौनो मिथिगौ बिथांमोना एबसुनिफ्राय थांनानै दिनै गासिबो दिनै पलिटिकेलाव दंजोबो मोनसे नङा मोनसे पलिटिकेल हान्जायाव ज' जाना दङ बिथांनि माने जिउनिबो खोथा दंना बिथाङाबो पाब्लिकखौ समाजखौ सेवा खालामनो बयहाबो माने गोसो दङ दा अब्ला बिबाना मानो फोसावदिया बे कुइसन मोनसे जुदि दिपेन बर'आ जुदि एबसुनिफ्राय बिबानखौ एंग्लायगोनबा सोर जागोन कुइसन आफादगिरिया सोर जागोन ना जाथावथाव सोर दं भाइस प्रेसिडेन्टफोरखौ नायदो सोर जागोन भाइस प्रेसिडेन्टबा उमुक जागोन नामा थुमुक जागोन नामा हिउज सोंथि रायजो जानानै थांमोन दा गतिके जों एसेबां उदुर जानो नाङा आरो दिपेन बर'आ मिडियायावनो बुंखादों बिथाङा बुंदों माने बडि फर्मेसनाथ' जायाखसै बिथाङा सिगाङावबो आंखौ माने रेहाय होनांसिगौ होननानै खिन्थु दान मोनसेनि उनाव एबा दान मोनसेनि गेजेराव बिथांमोना माने डेलिगेट्स जिरायथुमगोन आरो बेखौ बबे डिस्ट्रिक्टआव जिरायगोन बेनि मोनसे रोखा गैया बुंथ'वाखै बिथाङा गावनो बुंदों दिपेन बर' सारानो बुंनाय बायदिब्ला माने जिरायगोन आरो बेखौ प्रेस मिटआवनो होखागोन एबा मिडियानि गेजेरजों फोरमायनानै होखागोन कि डेलिगेट सिजनखौ बाहा खालामगोन बाहा जगोन आरो बे जिरायनायनि गेजेरजोंहाय फाइनाल रोखा खालामगोन कि गोदान आफादगिरिया सोर जागोन गोदान जेनेरेल सेक्रेटारिया सोर जागोन बेखौ क्लियार खालामनानै होगोन आरोखि बे रोखा बे आंनि बुंनाय बाथ्रा नङा बे जाहैबाय मा एबसुनि दैदेनगिरिफोरनि बुंनाय आरो दिपेन बर' सारनि मिडियायाव बुंनाय बाथ्रा दा बे गोबां मानसिफ्रा बेखौ नुवाखै जानो हागौ ओंखायनो जेनेबा भुल सानफ्लांदों भुल बुजिफ्लांदों नङा होमबा नो मेटार दे जेबो नङा सानफ्लांखायो सोरबाया आरो माबा बुंफ्लाङो दा जों गावखौसो हमदांनांगौ आंनि सानथिफ्रा बांद्राय नेगेटिभ जाबाय नामा आंनि मोनदांथिफ्रा बांद्राय गुबुननि नेगेटिभ जाबाय नामा गुबुननि बांद्राय हिंसा खुदिया जाबाय नामा आं गुबुनखौ मानो बेफोरबायदि सानग्रा जानांखो नों गावखौबो खेबसे साननानै मिथिबायना मानोना जोङो मालायनि जों जेन'बा मालाय बुंबानो उमुगा गाज्रि होनबानो गाज्रि सानग्रा जेनेबा दिपेन बर'आ बिराद गाज्रि होनबानो दिपेन बर'आ गाज्रि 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 गासिबो गाज्रि होनफालांग्राफ्रा ए मोनथिया बि मोनथिया सि मोनथिया बोरै जागोन दिनै हाग्रामा महिलाया गाज्रि होनबानो बयबो हाग्रामा महिलाया गाज्रि हाग्रामा महिलाया गाज्रि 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 एबो मोनथिया हाग्रामा महिलानि होनबा बे मोनथिया गाज्रि माबायदि जागोन प्रमद बर'आ गाज्रिनो प्रमद बर'आ गाज्रि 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 गासिबो होनफालांजोबगोन आरे नों प्रमदनि मोनथिया सोमोन्दै नोंहा नों जुदि प्रमद गाज्रि होननो हाग्रा सासे मानसिया नों माबायदि कन्ट्रिबिउसन दङ नोंहा जाथियाव नोंहा हारियाव समाजाव नोंनि गामियावनो बुं नों जे जायगायाव थांनानै थादों बे नोंनि गामियाव नोंहा माबायदि कन्ट्रिबिउसन दङ बेखौ नों माबायदि बिहोमा होदों समाजाव नों बेखौ सानना लायगोन बिश्वजित दैमारिखौ गोबां मानसिया बखियो गाज्रि गाज्रिनो माब्रै नों बिश्वजित दैमारिनि मा मिथिगौ नङा होमबा स' जोंनि मानसिफ्रा आथिखालाव ट्रेन्डिं जुगाव माने खालि बखिनाय सोरबा सासे बखिबाबानो बखिनाय बिथांमोना मानि थाखाय बुंलायदों बेखौथ' जों बुंनो थांला खिन्थु जोंनि मानसिफ्रा गुदुं मोनथिया गुसु मोनथिया सोरखौबा बखिनानै खालामनाय आरो आं दहायनो होनदों एबसुनि कम्पानियाव नांलायदों बुलायदों सोंखारिलायदों बेथ' कमन मेटारखा सोरबा जौ फाग्लाफ्रा जौ लोंनानै खर' गाज्रिफ्रा बुलायनायाथ' जाखागोनखा मानो जाया जानो बेथ' साभाबिकआ अबेबा लामा ससेयाव जागोन बहाबा जागोन दा नोंसोरबोथ' आसि थुनानै खिथानो हायाना ओंखायनो आं दहायनो होखादों माने जायखिजाया प्रग्रामफ्रावनो मेरिट एन्ड डिमेरिटआ थायो होननाय नोङो मोनखागोन खि मोनखागोन माब्लाबाबो नोङो मेरिटजों थांजोबगोन बे नङा आरो डिमेरिटजों थांजोबगोन बेबो नंखाया ओंखायनो जोंनि मानसिफ्रा जों माने बुजिनानैसो नायनांगौ कि आं जुदि दिपेन बर'नि सिटआव दङमोनब्ला आं माबायदि माने कनभिन्स खालामनो हागौमोन नों बेखौ साननांगौ आं जुदि हाग्रामा महिलारि सारनि सिटआव दङमोनब्ला आं माबायदि कनभिन्स खालामनो हागोन प्रमद बर'नि जुदि आं माबायाव दङमोनबा सिटआव दङमोनब्ला बा बिश्वजित दैमारिनि सिटआव दङमोनब्ला आं माबायदि पाब्लिकफोरखौ कनभिन्स खालामनो हादों ना हायाखै माबायदि मावनो हादों नों बेखौ फिल खालामनानै लाग्रोनांगोन बेनि उनावसो नों गुबुनखौ बखिनो हायो स' गतिके मालायखौ बांद्राय बखिनाया माने बे गनायजाथाव नङा आं नोंथांखौ खावलायबाय मानोना नोंखौ गासैबो बर' एबा जायफोरनाखि दा रानिं स्टुडेन्ट बिथांमोनानो स्टुडेन्टस नङा होमबा माने फरायसा आफाद बा स्टुडेन्टस बिथांमोनाबो स्टुडेन्ट नालाय गतिके जेब्लायबो नों नोंनि पजिटिभ साननायखौ नों माने गुवार लेभेलाव लांनो नाजा नोंनि सैथोथि सानथिफोरखौ मोनदांथिफोरखौ गुवार लांना नों जुदि सानफ्रामबो जुदि नेगेटिभ सानोब्ला आं आगोलावबो गोबां बुजो होबाय नों जुदि नेगेटिभ सानोब्ला नों मालाबा नोंनि हिन्जावखौबो नेगेटिभ सानफ्लांगोन नोंनि जोनोमगिरि बिमा बिफाखौबो नों नेगेटिभ सानफ्लांगोन नोंनि गथ' गथायखौबो नेगेटिभ सानफ्लांगोन आरो नों गावखौनो नेगेटिभ साननानै मालाबा नों गावखौनो फोजोबना लानांनोबो हागौ मिथिबायना हारसिङैनो रावबो फोजोबनाय नङा स' गतिके नोंथांमोना बे आयदानि सायाव मोजाङै माने साननानै नाय आंनि बुंनाया नंगौ नङा आंनि बुंनाया गासैबो जाजोबथारनांगौ बेबो नङा
माने आं जेखिनिखौ नैबे बैसोसिमाव रोंनानै मिथिनानै बुजिनो हादों समाजाव थानानै समाजनि एसे एनै खामानि मावनानैब्लाबो आं जायफोरखौ नलेजाव मोनदों बेफोरखौ नोंथांमोननो शेयार खालामनो थारमाने गासिबो लाजोबनांगौ रायाखै आं दा गतिके बेनो दा आं थाबाय एबसुनि गथनाव माने प्रग्रामाव मा जादों जायाखै बिदि बुंनो थांला आं दहायनो होनखादों मिउजिक थाखायोखा ओमफ्राय बिबारनि एंग्लायनायनि सायावबो माने दिपेन्द्र सारा बुंखादों मास मोनसेनि उनाव बिथांमोना माने मास मोनसेनि गेजेरावनो बिथांमोना माबा खालामगोन प्रग्रामखौ फाथिगोन माने डिलिगेट लेंहरफिननानै बबे डिस्ट्रिक्टआव खुंनाय जायो बेखौ खुंनानै बिबानखौ सोलाय सोल' खालामगोन आरो सोलाय सोल' जानायनि उनाव बिथाङा बबेबा राजखान्थि हान्जायाव थायो बे बिथांनि बाथ्रासै मानोना बिथाङा एबसुनिफ्राय ओंखारबाय दा नङा होमबा जेब्लानाखि ओंखारगोन नङा होमबा जेब्लानाखि ओंखारगोन एबसुनिफ्राय बिबान ओंखारगोन होमबा बिथाङा जेरावखि थाङा मानो जों मानो बुंनांगौ दरखार मोनो जों गैला उनाव गैला बे आरो बाथ्राया दा गतिके जों बयखौबो सुजुग होनांगोन सुबिदा होनांगोन बिसोरना बाथ्राया ओंखायनो बे आयदानि सायाव जों बांद्राय बुंनांला आरो हेमेन्त बिश्व शर्मायाबो गोबांथार बाथ्रा बुंथिना गालांखाबाय मा खालामनो मानो बबे डिस्ट्रिक्टआव मा गायसननो नागिरदों मा होदों बे गासै बाथ्राखौ बिथाङा स्पस्ट' खालामना होलांखादों ओंखायनो बेनि सायावबो आं बुंला आसा गतिके आं बे आयदानि सायाव नोंथांमोननो फोरमायबाय जे जोङो बांद्राय गुबुनखौ सोंखारिनाय रायनाय बा मा जादों मा जाया बेखौ जेबो दाबुंसै आरो आं फिन जोंनो बुंबाय आङो रावनिबो स्पक पार्सन नङा जे आङो सोरबा बिपिएफनिबो स्पक पार्सन नङा आङो इउपिपिएलनिबो स्पक पार्सन नङा आङो इउपिपिएलनिबो स्पक पार्सन नङा जास्ट आं एबसुखौ मोजां मोनो आं पिएससि एबसुजों थागोन बेनो आरोखि बे आं भिडिअ बानाय हिसाबै आं भिडिअ बानायनानै शेयार खालामो ओंखायनो आं बिपिएफनिबो भिडिअ बानायो आङो इउपिपिएलनिबो भिडिअ बानायो बे आरोखि बाथ्राया थेंक इउ